बुहुमनि हादोरफोरनि मादाव माहाजोनसिन आरो बोलोगोरासिन बियो जाबाय आमेरिका, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका एबा सुंद'यै USA जों बिदि होननानै मोनथियो। दिनैनि बे भिडिअ'आव जोङो आमेरिकाया माब्रै माहाजोनसिन जानो हाखो बेखौ मोनथिनानै लागोन। आमेरिकाया माहाजोन जानो हानायनि गोबां जाहोन दङ, नाथाय देरसिन जाहोनानो जाहैबाय बिसोरो गावसोरनि रांखौ जेखौ डलार बुङो बेखौ गोजौ थाखोआव दोननो हादों एबा वर्ल्ड रिजर्व कारेन्सि होननानै खालामना लानो हादों। दानिया वर्ल्ड रिजर्व कारेन्सि एबा ग्लबेल कारेन्सि होनोब्ला मा बुजायो? जे रांखौ एबा फैसाखौ गासै बुहुमफोरानो लेनदेनाव आजावो बेखौनो बुङो वर्ल्ड रिजर्व कारेन्सि एबा ग्लबेल कारेन्सि। बेखौ बुजिनो थाखाय मोनसे जों बिदिन्थि लानोसै। साननानै ला इन्डियाया पाकिस्ताननो टमेट' ओमफ्राय माइरं फानहरबाय, ओमफ्राय पाकिस्ताना जोंनो गावसिनि पाकिस्तानी रुपिसखौ हरबाय। दानिया इन्डियायाथ' पाकिस्ताननिफ्राय जेबो बायनाङा, नाथाय इन्डियाया बे फैसाखौ लानानै इरानाव थावबायनो थांबाय। अब्ला इराना बुंबाय जोङो पाकिस्ताननि फैसाखौ नाजावा, जोंनो गुबुन फैसा नांगौ। बेबायदियाव इन्डियाया जे पाकिस्तानी रुपिस लाबोदोंमोन बियो बेकाराव थानोसै। बे समस्याखौनो सल्भ खालामनो ग्लबेल रिजर्व कारेन्सि दोननाय जादों, जेयानो डलार। दा पाकिस्तानी रुपिसखौ इराना मानो लायाखै बेखौबो मोनथिनो गोनां। पाकिस्तानावहाय इराना एबा गासै हादरफोरानो बिसास गैया। जानो हागौ गाबोननो पाकिस्ताना गरिब जानो हागौ। अब्ला बै समाव पाकिस्तानी रुपिसखौ पाकिस्तानानो लानो हानाय नङा। बेबायदिनि थाखायनो गुबुन हादोरफोराबो पाकिस्तानी रुपिसखौ आजावा। जे हादोरा माहाजोनखा आरो गासै हादोरफोरानो फोथायो जे बे हादोरा मोजाङै थाबाय थागोन, बे हादोरनि रांखौसो गासैबो हादोरफोरा आजावो। अब्ला गोबां हादोरफोरा जेब्लायबो बिजनेस खालामो, अब्ला बे बिजनेस खालामनायनि थाखाय बिसोरहा जेब्लायबो डलार रां दोननांगौ। अब्ला बेयावहाय डाइरेक्ट बेनिफिट जोङो आमेरिकाखौ नुनो मोनखाबाय। मानो होनोब्ला आमेरिकाया नोंनो ओरैनो बे डलार फैसाखौ सेबखांनांगौ होनाय नङा, बिनि एगेन्स्टैहाय बिनि भेलुखौथ' लाथारगोन आमेरिकाया। सेप्टेम्बर 2023 सिमावहाय इन्डियायाव टटेल $642.41 बिलियन रिजर्व कारेन्सि दङमोन। ओमफ्राय हल वर्ल्डआवहाय 60% रिजर्व कारेन्सिया डलारमोन। अब्ला साननानै ला बेयावहाय बेसेबां आमेरिकाया प्रफिट दङ। दानिया जोङो जारिमिनखौ नायनोसै माब्रै आमेरिकाया गावसिनि डलार फैसाखौहाय वर्ल्ड रिजर्व कारेन्सि खालामना लानो हाखो। बेनि थाखाय जोङो फार्स्ट इन्स्टेन्सखौ नायनांगौ 20 जुलाइ 1914। बे बोसोरनि सिगां इउर'पियान हादोरफोरा माहाजोनसिनमोन आरो बोलोगोरासिनमोन। नाथाय 20 जुलाइ 1941आवहाय फार्स्ट वर्ल्ड वार जादों। बे फार्स्ट वर्ल्ड वारावहाय इउर'पियान हादोरफोरा गावजों गाव दावहा नांलायदों। ओमफ्राय आमेरिकाया बे फार्स्ट वर्ल्ड वारावहाय 1917आवसो जइन जानानै एलाइड फर्सेसखौहाय देरहासार खालामदों। दानिया वर्ल्ड वार जोबनायनि उनाव लेनदेन खालामनांगौ, गावबागाव हादोरखौ लुखांफिननांगौ, बे समस्या फैबाय। आरो बेयावबो लेनदेननि थाखाय जोङो अबे फैसाखौ बाहायनांगौ बिदि समस्यानि थाखाय आमेरिकाया गावसिनि डलारखौहाय जायगा होसिननांगौ एबा प्रायरिटि होनांगौ होननानै दाबि खालामदों। ओमफ्राय बिसोरो बे दाबिखौ मोननो हादों। गासैबो हादोरा डलार फैसाखौ आजावगोन होननाय लोगो लोगो हादोरफोरा गावबा गावनि सनाखौ लांनानै आमेरिकानो हैबाय। ओमफ्राय बे सनानि जेसेबां अजन दङ बिनि अनुजायैहाय डलार फैसाखौ लाबोबाय। बेबायदियैनो बुहुमा सोलिबाय थाबाय। ओमफ्राय सेप्टेम्बर 1939आवहाय आरोबाव सेकेन्ड वर्ल्ड वार जाबाय। बेयावबो इउर'पियान हादोरफोरा गावजों गाव दावहा नांलायबाय। ओमफ्राय आमेरिकाया बे दावहायावहाय 1941आवहाय जइन जानानै एलाइड फर्सेसखौ देरहासार खालामबावबाय। दानिया एखे समस्या जाबावबाय, जुद्ध जोब्बाय, गावबागाव हादोरखौ लुखांफिननांसिगौ।
ओमफ्राय बेयावबो बेबसायावहाय बिजनेसाव लेनदेनावहाय प्रब्लेम जाबावबाय। बेखौ सल्भ खालामनो 1944 आवहाय ब्रिटेन वुड्स एग्रीमेंट जादों आमेरिकायावहाय। बेयाव 41 हादोरफोरनि रिप्रेजेन्टेटिभ थांदों। बे एग्रीमेन्टआवहाय गासै हादोरफोरा मानिनानै लादों जे जोङो दिनैनिफ्राय आमेरिकान डलारखौहाय बेबसा लेनदेनावहाय आजावजोबनांगौ होननानै। दानिया जाहैबाय बे डलारनि भेलुखौ जों मा दोननो? ओरैनो डलार सेबखांबाय थाब्लाथ' आमेरिकायाल' लाबाव थागोन, गुबुन हादोरफोरा लसआव थाबाय थागोन। अब्ला बेयावहाय गल्ड स्टान्डार्ड दिहुनबाय। गल्ड स्टान्डार्डआ जाहैबाय जेसेबां सना एबा गल्ड थागोन बेनि अजनावसो आमेरिकाया डलारखौ सेबखांनो हादों। दानिया बिनि अजना जाहैबाय 1 आउन्स गल्डआवहाय 35 डलार बिसोरो सेबखांनो हागोन। 1 आउन्स माने 29 ग्रामसो सनायावहाय बिसोरो 35 डलार फैसा सेबखांनो हागोन। बे एग्रीमेन्टखौ बयबो आजावनानै लाबाय, नाथाय फैयै फैयै नुनो मोनबाय आमेरिकाया बे गल्ड स्टान्डार्डखौ फल' खालामाखिसै। बिसोर नांगौ बायदिल' गावसिनि प्रफिटखौ नायनानै डलारखौ सेबखांबाय थाबाय। 1970 आवहाय जेब्ला आमेरिकायाव इक'नमिक क्राइसिस जायो एबा बिसोरनि राङारि हालोदा गाज्रियाव गोलैयो, अब्ला गासैबो हादोरफोरा बे डलार फैसाखौ जमा खालामनानै गावसिनि सनाखौ बिफिननो हमबाय। बे हालोदखौ नुनानै 1971 आवहाय निक्सन एडमिनिस्ट्रेशना बुंबाय जे जों दिनैनिफ्राय बे गल्ड स्टान्डार्डखौ मानिनो हानाय नंला। जोङो बुहुमाव बेसेबां डलारनि गोनांथि दङ बेखौ स्टाडि खालामनानै डलारखौ सेबखांबाय थागोन होननानै। बे खोथाखौ गासै हादोरफ्राबो मोजां मोनाखिसै, अब्लाबो बिसोरो सिरियैनो थाबाय थाबाय। ओमफ्राय गोबां हादोरफोरा लासै लासै बे डलारनिफ्राय गोजानाव थांनो लामा नागिरबाय थाबाय। बेनिखायनो 1973 आव आमेरिकाया सौदी आराबिया जे बै समनि दाबो बांसिन थाव दिहुनग्रा हादोर, बेयाव थांनानै मोनसे एग्रीमेन्ट खालामबाय। बे एग्रीमेन्टआ जाहैबाय सौदी आराबियाया बेसेबां फैसा नांगौ बिसिनि थाव दारिमिन खुलिनो, रिफाइनारि खुलिनो, बिनि थाखाय आमेरिकाया फैसा होगोन, रिफाइनारिबो लुफुंनां होगोन। ओमफ्राय बिसिनि हादोरखौबो रैखाथि होगोन, गावसिनि आर्मिखौनो सौदी आराबियायावहाय फसंनानै होफैगोन। नाथाय सौदी आराबियाया गावसिनि थावखौहाय डलारजोंल' फाननो मोनगोन, बेबायदि एग्रीमेन्ट जाबाय। दानिया थावा बेबायदि बेसाद जेखौ गासै हादोरनोबो नांगौ। थाव नङाला जेबो खामानियानो जाया। बेनि थाखायनो गासैबो आरोबाव डलारखौनो नाजावनांगौ जाहैबाय। बेजों लोगोसे गासै हादोराव जेरावहाय थाव नुनो मोनो, आमेरिकाया बेयाव थांनानै एखे रोखोमनि एग्रीमेन्ट खालामनानै फैयो। बेबायदियैनो आमेरिकाया गावसिनि डलारखौ जेब्लायबो गोजौआव दोनबाय थानो हाबोदों। बिनि गेजेरावनो गोबां हादोरफोरा बे डलारनि एगेन्स्टै एबा हेंथायै थांनो नाजादोंमोन। बेयाव जों नुनो मोनदों इराक, सादाम हुसैना गावनि इराकी रांखौनो बाहायनो नाजादोंमोन। आमेरिकाया बेयावहाय दंस' खालामनां होबाय। आरोबाव बावैसो जोङो लिबियायाव नुदों। लिबियायावबो गादाफिया गावनि आफ्रिकान दिनार सोरजिनो नाजादोंमोन। बेयावबो आमेरिकाया बे हादोरखौ दंस' खालामनानै होबाय। बेबायदियैनो आमेरिकाया गावसिनि डलारखौ भेलु गोनांसिन खालामना लाबोनो हादों। अब्ला जोङो बे काहानिफोरखौहाय सुंद'यैब्लाबो मोनथिनानै लाबोनो हाबोबाय माब्रै आमेरिकाया गावसिनि डलारखौ गोजौआव दोननो हादों। नाथाय बे वर्ल्ड अर्डारा लासैनो चेन्ज जानो महर लागासिनो दङ। जाय बिथांमोना बे इन्टारनेशनेल निउज फल' खालामो बिथांमोना मोनथिबाय जानो हागौ। नाथाय बियो जोङो गुबुन भिडिअ'आव सावरायनोसै। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।